खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव फिन खनसे बरायबावनाय थाबाय लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। दिनैनि निउस आपडेटआनो जाहैबाय रिना बसुमतारी इउटिउब चेनेलनिफ्राय। रिना बसुमतारी इउटिउब चेनेलनि अनारा बुंनाय बायदिब्ला बिथांनावहाय मानोना हेड कमेन्ट फैदों आरोना दाख्लैनि भिडिअआवहाय मोनसे। बेखौ माने बिथांखौ बुंहरदों आरोना बायदिसिना खोथा, ओमफ्राय बिथाङाबो गावनि इउटिउबनि गेजेरजों फोरमायनो हायाखै मा बुंदों बेखौ क्लियारैहाय। जिखिजाया हेड कमेन्ट फैदों, नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ नायनोब्ला बिथांनि चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय आरो आं बिदिनो ससे क्लिप सालायना होगोन नोंथांमोननि सिगाङाव। नोंथांमोना नायबानो जाबाय बिथांनि ससे क्लिपखौनो। आंनाबो हिटार सुजिबाय आरोना लोगोफोर, मानसिफोरखौसो आजाया मिनिदों, ओंखायनो मिनिखादां। आं मानसिफोरखौसो नुबाय थायोमोन हिटार कमेन्ट फरायनाय बुंना होनाय, नाथाय दिनै आंनो बुंनांबाय, आंनो बुंबाय आरोना, आंनो बुंनांगौ जानानै फैबाय दिनै। नोंथांमोना बिथांनि भिडिअ क्लिपखौ नुखाबाय आरो नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ फुल नायनोब्ला बिथांनि चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय, रिना बसुमतारी इउटिउब चेनेलावहाय। अब्लानो नोंथांमोना गासिबो बुजिजोबखागोन। आंनि भिडिअ क्लिप ससेखौ नुनानैबाबो नोंथांमोना बुजिखाबाय आरो बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनाजोबखाबायना। आरो बिथांनि भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला नोंथांमोना बिथांनि चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय लोगोफोर। गासिनावबो बिदिनो माखासे हेड कमेन्ट फैखायो, बेफोरबायदिखौ जों जेबो साननांगौ गोनां गैया। इउटिउबाव फैबाय जेब्ला बिदि हेड कमेन्टखौहाय जोङो सैज' हानांगोन आरोना लोगोफोर। बेफोरबायदिखौ जेबो साननांगौ गैया, बेफोरबायदिया फैखायो, हरग्राया थाखायो बेफोरबायदिखौहाय। नोंथांमोना बिथांनि चेनेलाव थांनानै नायजोबबानो जाबाय, अब्ला नोंथांमोना गासिखौबो बुजिनो मोनगोन आरोना लोगोफोर। बिदिबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। दिनै भिडिअ बेखिनियानो लोगोफोर। बाय बाय लोगोफोर।